हेलो लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर आं भिडिअ हगारिया माने बुहुत गोबावानो जाबायमोन दा लोगो नानावसो फैनानै दंफायो नै आंनि लोगोआ साहा फुदुंगासिनो दे माखौबा बुंदो ओमफ्राय बड' डिपार्टमेन्टनि बड' अनार्स लादो आरोना स' बेखिनियाव मोनसे फानि मुमेन्ट आरोना नोंथांमोना आं शेयार खालामनो सानदों आं साहा लोंबाय थानायावनो ओमफ्राय दाजे आं जिरायनानै साहा लोंगासिनो बे सियारा गथ' उन्दैनिसो आरोना ओमफ्राय इसा बाबुनिसोमोन ओमफ्राय आं जनानै इयाव साहा लोंगासिनो ओमफ्राय सियारा बोरैबा बायना होबायले ओमफ्राय आं लोगोसे आब' गेमस्रिजोंबो रायज्लायबाय थादोंमोन आरोना जि फानि ओमफ्राय गांग्लाब गोलैना होबाय आङो ओमफ्राय लोगोफ्रा जा मिनिबाय आं जा लाजिबायले निजेरा बयलार बेदरजों आलुजों संगासिनो जालांनोसै लोगोआ जालांनो होबाय नालाय फारसेथिं कमला जागासिनो दा मा गोथाव जागोन बेदरा लुगैनाङा दे बेदरा जोंना खिन्थु बिराद जाथारदे मानसिफ्रा नै रेडि जाबाय बिथिंजाय बेदर ओंखाम दालि आरो बिथिंजाय पियाज हाना लाबाय जानोसै दा बेदराबो नै जोंना बिराद बुरजाखा प्लेटआ बिराद फिसा ओमफ्राय बेदरा बिराद जाब्राहा आरोना दा जों जानोसै आरो जादे गोथाव ना बेसरा बारा फानलु जानो हायादां आरोना मोदै गलायलायबाय ओमफ्राय बिथिंजाय आंहा आरो जि आलुबाबो दोनखाया नालाय दा जोंहा बेदरखौबा गारनायाव गैया बुंगासिनो आरो आंखौ भिडिअ हगार जाबाय थानो लुबैनानै नाथाय माने फरायनायजों लोगोसे एक्सट्रा एक्टिभिटिखौ लांफानो एसे गोब्राब जायो आरोना मोनथिखायो फरायबोला माने फरायनायावल' फकास खालामनो गोनां जायो आरो जिहेतु आंनि चेनेलानो ब्लगनि चेनेलखा माने गोदान गोदान जायगा देखायनोबो आरो बेरायनो थांनोबो माने सम गैयायानो जायो माने आरो आं टंलायावसो थाफैखायो नालाय न'आव थाया आंनि न'आ जिहेतु रुटा स्टेसनाव आरो आं थाफैयो टंलायाव आं बे टंला कलेजावनो दा फरायगासिनो स' लोगोफोर आं नेक्स्ट भिडिअखौ Q&A भिडिअ लाबोनो सानदों स' नोंथांमोना जुदि आंनि फारसे माबाफोर मोनथिनो लुबैयोबा कमेन्ट सेक्सनाव कुइसन खालामहरबानो जाबाय लोगोफोर
दा आं थांनो ओंखारबोबाय थांनोसै आङो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब आरो शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं